खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर' दिनैनि गाहाय रादाबाव दं भारत बन्दआ हादरनाङै गोहोम खोख्लैदों हान्था-मेला कर्ट कासारि हाथाइ बन्द बड'लेण्डनि गिबि खोन्दोनि बिसायख'थिनि उनाव नैथि खोन्दोनि थाखाय थै-थां जुजिसोमदों राजखान्थि दोलो आरो बिजाथि बाक्सानि मुसलपुराव गिबि खोन्दो बिसायख'थिनि बेल बाक्सु दोनथुमसालियाव नकलताला एमएलए कमल सिंह नार्जारिनि हेंथायै एमएलए आंगुरलतानि केस दानिया आबुं रादाब दिनै मंगलबार खालि निखिल भारत किसान मोर्चा हांख्रायनाय भारत बन्द हादरनाङै गोहोम नांदों। बन्दनि गोहोमा हान्था मेला हाथाइ बेंक कर्ट कसारि लोगोसे सोरखारि बेसरखारि मावख'फोरा बन्द जादों। बबेखानि मिरुआरि मावख'फोरखौ खुलिनाय नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि किसान मोर्चानि बन्द हांख्रायनायखौ हादरनि गासैबो बेरेखा दोलो आरो गोबां गौथुम आफादफोरा मदद होदों। हादरनि गासै रायजोफोरावनो बन्दनि गोहोमाव दावबायनाय फालांगि बिथिङाव गोबां आख'-फाख' जादों होननानै सुलुङाव बुंनाय जादों। मख'नो गोनांदि आसामावबो हान्था मेला मावख' आरो हाथाइ बन्द थायो। आसामाव फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासे 5 रिंगानिसिम 12 घन्टा बन्द फोसावनाय जादोंमोन। बबेखानि हादरनाङै निखिल भारत किसान मोर्चा फुंबिलि 11 रिंगानिफ्राय बेलासे 3 रिंगासिमखौल' 4 घन्टानि थाखाय भारत बन्दखौ फोसावदोंमोन। नाथाय आसाम रायजो किसान मोर्चा बन्दनि बुब्लिखौ 4 घन्टा बांहोनाय जायो। बे बिथिंखौ लानानै गोबांसा दुखु फोरमायदों। मैया समबारखालि बड'लेण्डनि 4थि सोरखारनि थाखाय गिबि खोन्दोनि बिसायख'थिया बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव खुंजाबाय। एसे एनै जाथायफोरनि अनगायै गिबि खोन्दोनि बिसायख'थिया गाहामै खुंजालांबाय। गिबि खोन्दो बिसायख'थिनि उनाव नैथि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आरो बिजाथि मोना थै-थां जुजिनाय जादोंसै। फैगौ बृहस्पतिबारखालि चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव खुंनाय जागोन बड'लेण्डनि नैथि खोन्दोनि बिसायख'थि। क'क्राझाराव बिजेपिआ गेदेरथार सुबुं थुबुरमा बानजायदों। इउपिपिएलआ जमदुवार बियाबाव सुबुं गुमा बानजायदों आरो बिपिएफआबो मोनफ्रोमबो बियाबफोराव मेल बानजायनायनि खौरां सफैदों। मख'नो गोनांदि दिनै नैथि खोन्दोनि बिसायख'थिनि बागै फोसावदिंनायनि जोबथा सान। दिनै मोनाबिलि 5 रिंगायाव थुंगेलांबाय फोसावदिंनायनि हाबाफारि। ओजोंहाय बिसायख'थि आय'गा भट नाजावनाय खामानियाव थिसनजानाय मावफारिफोरनो भट नाजावनायनि लाइ-लथर गथायहोदोंसै आरो गाबोन अखानायब्लानो बिसायख'थिनि भट मिरुफोरखौ सहैहैनायनि राहा खालामदोंसै। बड'लेण्डनि गिबि खोन्दोनि बिसायख'थिनि बेल बाक्सु दोनथुमसालिनि तालाफोरा नकल। बाक्सा जिल्लानि सदल मुसलपुरनि आवथायाव बानजायनाय बिसायख'थिनि भट नाजावखांनायनि उनाव बेल बाक्सुफोरा दोनथुमसालिनि दरजाफोरनि तालाफोरा नकल होननानै अजद दैखांदों बारग' एमसिएलए लोगोसे बिपिएफनि बिजाथि फलेन्द्र बसुमतारिया। बे बिथिंखौ लानानै दिनै बेल बाक्सु दोनथुमसालियाव जिल्ला बिसायख'थि मावख'आरि नायगिदिंनाय जायो आरो जाथायनि गुमुर लानानै गोदान ताला जगार खालामनानै बेल बाक्सुफोरखौ रैखाथि होनायनि जबान होनाय जायो होननानै सुलुङाव बुंनाय जादों। बड'लेण्ड बिसायख'थिनि फोसावदिंनाय बिथिंखौ लानानै बानबुंथि होनाय बेलायाव बिपिएफनि एमएलए कमल सिंह नार्जारिया बिजेपिनि आइजो एमएलएखौ देहा फानग्रा दैदेनगिरि बिमुं होनायनि अजद होनानै बिजनि थानायाव मोनसे केस होदोंमोन। बे बिथिङाव बड'लेण्डनि राजखान्थिनि फोथाराव जोबोद नोजोरथावना जादों। सुलुङाव बुंनाय बायदिब्ला बिजेपिनि जानानै असमिया सावथुन मुलुगाव मोनसे समाव बयजोंबो हास्थायजानाय हायनारि फावखुंग्रि आथिखालाव बिजेपिनि एमएलए आगरतलाया गावनि हायना महर आरो रैसुमै गारां लगाय मोनदेर बिसायख'थिनि फोसावदिंनायखौ जोबोरैनो मावफुंबाय दं। बे बिथिङाव भटारफोरनि गोसो गोरबो बोबथिंनाय बागै एमएलए कमल सिंह नार्जारिया आइजो एमएलएखौ देहा फानग्रा होननानै बुंथिदोंमोन आरो आगरलतानि हेंथायै बानबुंथिनानै बड'लेण्ड बिसायख'थियाव आगरलतानि जेबो गोहोम गोग्लैया होननानै बुंनाय जादोंमोन। बे बिथिंखौ लानानै बिजनि जिल्ला बिजेपिनि बिथिंनिफ्राय सोंखारिनाय जायो आरो बिजनि थानायाव केस होनाय जायो। केस होनाय जाथायखौ बिथा लानानै
बड'लेण्डनि राजखान्थियाव गाज्रि थासारि जानो थांनायखौ नोजोर लानानै दिनै एमएलए कमल सिंह नार्जारिया एमएलए आंगुरलतानि सेराव निमाहा बिदों होननानै सुलुङाव बुंनाय जादों। बबेखानि गावनि निमाहा बिनाय बिबुंथियाव एमएलए नार्जारिया आइजो एमएलए आंगुरलताखौ देहा फानग्रा होननाय जायाखैमोन होननानै बुंथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।